हेलो लोगोफोर नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेल साफ्रोमखौबो बरायना लाग्रोबाय दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे खोथाफोर शेयार खालामनो नागिरदों दा बाहाय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव क'क्राझाराव आरोबाव सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों होनदों आरो बियो कभिड-19 जों रुंसारि जालांदों दा रुंसारि जालांनाय बिथांखौ मागुरमारि सेसापानि गामिनि राजु कुमार बसुमतारी होननानै खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों दुखुनि बाथ्रा बेनिफ्राय नुनो मोनगोन नेक्स्टआव फावखुंगुर परेश रावल बिथांखौ नेशनेल स्कुल अफ ड्रामानि चेयारमेन थिसननाय जाबाय होनदों नोंथांमोना बयबो मिथिखागौ सिनायखागौ बिथांखौ नोंथांमोननि थाखायनो फिन गोदानै बुंफिननांगौ गैया दा बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरबाय बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 3आव थांनाय जुलाइ दानाव फ्रान्सनिफ्राय लाबोनाय गोख्रों फाइटार गंबा राफेलफोरखौ बृहस्पतिबाराव अर्थात दिनै रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा इन्डियान एयार फर्सनो गथायनानै होबाय होनदों दा बेयो आसा खालामो जोंनि भारत हादरखौ आरोबाव आगानसे आवगायहोनानै लाबोगोन बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों साख्रिनि रादाब दा बे बेलायाव नुनो मोनगोन जुनियर एसिस्टेन्ट आरो ड्राइभार मोननै दा बेयाव फैदो मारै बबेनि नायनानै लांदिनि दा बाहाय नोंथांमोना दिन्थिनो लादों फारियै नायलांबाय थाबानो जाबाय मोनफा मोनफा दिन्थिनानै लागोन दा एडभार्टाइजमेन्ट बादियै नुनो मोननाय जादों अफिस अफ द स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बोर्ड आसामनिफ्राय बेखौ होनाय जादों दा बाहाय एक्साइज डिपार्टमेन्टनि जागोन एक्साइज डिपार्टमेन्ट अफ आसाम बेनि आन्दाराव जागोन एप्लाइआ जागोन 12 सेप्तेम्बरनिफ्राय स्टार्ट जानानै लास्ट डेटआ जाहैगोन 30 सेप्तेम्बरसिम बियो जोबहैगोन बेनिफ्राय लेटार जाबा अर्थात 30 सेप्तेम्बरनि उनावहायबा बेखौ एक्सेप्ट खालामनाय नङा बेखौ साफ्रोमबो मिथिखागौ दानिया फैदो मा पस्ट बबेयाव दानिया नायोबा नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा बाहाय गासै पस्ट हिसाबै दङ एसिस्टेन्ट केमिस्ट बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट आरो ड्राइभार मोनथामाव दङ नाथाय दा केटेगरि वाइज नायलाङोबा जोङो बबेयावबा मोननाबो जानो हागौ दा जेखिजाया नायनो एसटि हिसाबै आङो एसटिनिफोरखौल' दिन्थिनानै होनो नागिरदों एसटि प्लेननि थाखायल' आं दिन्थिनानै होगोन दा बाहाय नुनो मोननाय जागोन जुनियर एसिस्टेन्टआव एसटि प्लेनाव सासे दङ नैबे माबायाव कमिशनार अफ एक्साइज आसाम बाहाय गैया एसटिआ बेनिफ्राय जइन्ट कमिशनार अफ एक्साइज आसाम बाहाय सासे मोनगोन एसटि प्लेननि बेनिफ्राय ड्राइभाराव 3 दङ एसटि प्लेननि गासै ड्राइभाराव 3 आरो एसटि जुनियर एसिस्टेन्टआव 1 दा बेखिनि 3ल' बेनिफ्राय इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नुनो मोननाय जागोन माखासेयाथ' गोरलै गोजाखा नेसनेल जि माथि बेखौ नायनाङा एज लिमिटआ जाहैगोन 40 इयार्सनि बारा जानो मोननाय नङा होनदों आरो 18 इयार्सनि खम जानो मोननाय नङा बेनिफ्राय रिलेक्सेसन हिसाबै एसटि हिसाबै जा रिलेक्सेसन मोनगोन 5 इयार्स बेनिफ्राय एडुकेसनेल क्वालिफिकेसनाव नुनो मोननाय जागोन जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमनि ग्रेजुवेट जानाय ड्राइभारनि थाखाय SSLC पास जानांगोन होनदों बेनिफ्राय बांसिनबाबो जागोन नाथाय ड्राइभिं सार्टिफिकेट नांथारगोन होनदों बेनिफ्राय 4 हुइलार लाइसेन्स नांगोन 4 हुइलारनि ड्राइभिं लाइसेन्स नांगोन फिजिकेल फिटनेसनि बेलायावहाय नांगोन होनदों फिजिकेल फिटनेसनियाव बेयो सरासनस्रा बेखौ बारा गोनां नङा साफ्रोमनाबो बेयो फिट जागोनानो दा बेयो अनलाइन जागोन एप्लाइआ आरो बिनि लिंकखौ नोंथांमोननो फिन खेबसेबाव डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जादों दा बेखिनिमोन दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।